हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ सोरखारनि गोख्रों खामानि मावनाय। इएम प्रकाश बसुमतारिया पाक्कानि लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। गामिनि जानानै जोङो इएम सारनिसिम साबायखर थाबाय। बे गामिनि लामाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो बेनो बिटिसि सरखारनि दानि बीपीएफ सरखारनि जानानै जोंबो साबायखर थाबाय आरो। बीपीएफ सोरखारनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा एसटी बियाबनि सिङाव थानाय श्यामदारपारा गामियाव अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। दतमा क'क्राझार पीडब्लिउडी रडनिफ्राय रामचन्द्रनि न'नि सेरजों ब्रह्म मन्दिरसिम दोंसे पाक्कानि लामा लुफुंनो थाखाय बीटीसीनि एग्जिकिउटिभ मेम्बार प्रकाश बसुमतारिया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। गोबाव समनिफ्रायनो पाक्कानि लामानि गोनांथिजों नेनानै थाबोनाय ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव गोबां गोजोननाय फोरमायदों। আর কি করা লাগে না জানো গত 5 বছর ইউপিএল সরকার একো কাম করে নাই, খালি এনে রাস্তাটো খালি মাফি গৈছে। আজি আমার সরকার হওয়ার পিছত আজি খুব আনন্দিত। ইমান যে মানে আমার এই অঞ্চলের এই রাস্তাখিনি যি কাম করেছে বহুত আমার সরকারে ভাল কাম কৰি আছে আর কৰিব। আর বহুত ইফাল সবেল মানে গাঁৱতো রাস্তা আছে, এইখিনি আমার স্যারে কথা দিল আজি সব কাম কৰিব। আর ইএম সড়ক আর আমার বিটিসি হাগ্রামা মহিলা সড়ক আমি অশেষ ধন্যবাদ দিলাম। श्यामदारपाराजों लोगोसे सेरफांगुरि दतमा पीडब्लिउडी रडनिफ्राय सेरफांगुरि कलेजसिम दोंसे पाक्कानि लामा, एनआरपी पीडब्लिउडी रडनिफ्राय कसुकाटा एलपी स्कुलनि सेरजों कसुकाटा पीडब्लिउडी रडसिम दोंसे पाक्कानि लामा, उमानगरनिफ्राय दतमा भावरागुरि पीडब्लिउडी रडसिम लामा फोसाबनाय, फार्से दतमानि गियान'दे लाइब्रेरिनिफ्राय ट्राम लाइनसिम फोसाबनाय लामानि अन्थाइ खाम्फाखौ गायसंनानै होयो बीटीसीनि इएम प्रकाश बसुमतारिया। गिबि खुलुमबाय, खुब गोजोननाय मोनदों। स्वाधीनता 75-76 बोसोर जानायनि उनावबो जोंनि बे श्यामदारपारा गामिया बे पाक्का लामानि खुनुदिन मोखां नुफेराखैमोन। खुब गोजोनथाव। थ' दिनैहाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बीपीएफ राजनिथि दोलोनि दैदेननायाव दिनै श्यामदारपारा गामि हिसाबै जोङो गामिनि लामाखौ जोङो पाक्का खालामनो हानायनि लामायाव थांगासिनो दं। जों बिनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों, खुब गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसेयैनो दिनै जोङो गुबुन मोनबा जायगायाव जोङो बेबायदिनो फाउन्डेसन खालामबावगोन, जेरै खासिख'था आरो नर्थ दतमा आरो बायगुनबारि आरो बै सेरफांगुरि कलेज रडखौ दिनै जोङो 10 लाख अन्थाइ खाम्फा गायसनगोन। दा जों बिनिनो आवगायगासिनो दं। बेवहाय जोंनि एरियायाव मोनसे खाथियावनो आरो बे लांगोनाखौ जोङो जनता कलेज लांगोना होननानै बुंनाय जायो। दा बेवहाय गोबां समनिफ्राय गोबां सरखार फैबाय, माने बे लामाखौ मावफुंनाय जायाखैमोन। दालां दंमोन, बे दालांखौबो मावफुंनाय जायाखैमोन। दिनैहाय जों जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा, बावहाय सेरफांगुरिनि जनता कलेज लांगोनानिफ्राय गसाइनि सोनाबा गोजोनसे हाथाइसिम बे लामाखौ फोसाबफिननायनि जेनोखि राहा लादों, बिनि सायाव जोंहा गोबां गोग्गानाय दङ। बीटीसी सरकारनि सायाव जोंहा जोबोद गोग्गानाय दङ। बिनि थाखाय आङो दिनै जे बे लामाखौ बेखेवना गायसनफैदों गोदान लुफुंनायनि थाखाय, दा आङो जोंनिनो बे जोंनि दतमा ओनसोलनि मानगोनां इएम प्रकाश बसुमतारिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों रायजो राजाफोरनि जानानै। आं जोबोद गोजोननाय मोनदों बयनिबो जानानै। दा जाहाथे इयुनावबो माबाफोर अभियोग थायोब्ला बिदिनो मावफुंलांबाय थागोन होननानै आङो बीटीसी सरकारनिफ्राय बा बीपीएफ सरकारनिफ्राय आङो हाजार गोजोननायखौ बावबाय। जोबोद मोजां मोनदों। जोंनि गामिनि लामा गाज्रि जानानै दंमोन नालाय, दा जाय बिथाङा इएम सारा बे लामाखौ दिनै
बेखेवना होबाय जोंना अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवना होबाय जोबोद मोजां जादों जोंहा गामि डेभेलपनि थाखाय खामानि मावना होदों सारा जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनि बे लामा मोजां जानायनि थाखाय बानायना होनो थाखाय EM सारखौ जों धन्यबाद जासिनाय जाहैबाय आरो बे मोजां खामानि मावना होनायनि थाखाय